बयबो रायजो राजाफोरनिसिम खुलुमबाय। आङो गासैबो रायजो राजाफोर जायफोरा दिनै बेसेबांबा खस्थ' खालामनानै थांनाय 8 दान UPPLखौ देरहाहोनो खामानि मावबाय, बिथांमोननो आङो साबायखर बावदों। आरो बे समाव आङो गिबियावनो हाग्रामा महिलारि बिथांखौ कंग्रेचुलेसन होदों। बिथाङा बांसिन मासि आवग्रिनो हादों। दा मानगोनां रायजोफोर, सुबुं दाराखान्थियाव बेबायदिनो जायो, सोरबा देरहायो सोरबा जेनो, नाथाय जोङो बेखौ एक्सेप्ट खालामनो हानांगोन। आरो बेजों लोगोसे जोंनि जाय एजेन्डा बेखौ लानानै जों दावगालांनांगोन। आरो UPPLनि एजेन्डाया जाबाय बिटिआर गोरोबथाखौ मोगथाङाव महर होनांगौ, बर' आइ आफा रायजो राजानि जि गांनाय उखैनायखौ सुफुंनांगौ। आरो बेजों लोगोसे थांनाय समाव जोंनि मुंख्लंफोर जिखिनि जाबाय बिथांमोननो अनसुंथाइ होनांगौ। NDBनि केडारफोरनि रिहेबिलिटेसननि खोथा दङ, जेलनिफ्राय बरननांगौनि खोथा दङ, केस उइथड्रलनि खोथा दङ। दा बेफोरजों लोगोसे जोंनि ओनसोलनि इनफ्रास्ट्राक्चार जौगानायनि खोथा दङ, गुड गभर्नेन्सनि खोथा दङ, जोंनि राव थुनलाइ हारिमु जौगानायनि हाबा मावनांगौनि माखासे खोथाफोर दङ। दा बेफोरनो जोंहा मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा बेफोरखौ मावफुंनो जोबोद खाबु मोन्दोंमोन, नाथाय बिथाङा मावफुङाखिसै। दा बेनिखायनो दिनै जोङो राजखान्थियाव फैबाय हिसाबै जोंहाबो बिबान गोग्लैदों। दा बेखौ लानानै ओरैनो राजखान्थियाव फैनानै टाइम पास खालामाजासे बै जेंनाफोरखौ बोस्रांनो थाखाय फैदों जेला जेरैखि जाया जेंनाखौ बोस्रांनायनि थाखाय खामानि मावनो राहा लामाखौ जोङो लानो नागिरदों। दा बेवहाय जोंनि आइ आफा रायजो राजाया जेबो गोनो गोथो जानो नाङा। हारिनि थाखाय मावबोदों, हारिनि थाखाय मावगोन, आरो इयुनावबो नोंथांमोना बयबो गोसोआव हास्थायनाय बायदियै गासैबो खामानिफोरखौ मावलांनो जोङो नाजालांगोन। आरो बयनिसिमबो आङो बे समाव गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय। गोजोन्थों।